Hello guys, welcome to my Bikari vlog. Nih dah pilih bye, jingge berai naik silat. Dan di situ dan jualan apa lagi guys? Berai nada, kita mulai dari sini berai bye. Kan dari sini vlog apa lagi guys? Jualan lagi, naik aja naik ada guys. Dari situ dan jualan apa sih lagi bye. Dan ini bye, untuk jualan apa lagi guys? So guys, video lain harus menambah like dan komen subscribe खालामला दा मै थाङो उनाव मिथिसिगोन गाइस दा जेब्ला मोनफैयो अब्ला देखायनायसै आं गाइस जायगाखौहाय बिदिब्ला चलो गाइस So guys नै जों माबा मोनफैबाय काजलगाव मोनफैबाय गाइस दाला मोनसिगोन र' जों मय थाङो देखायलाबाय थागोन गाइस नायलाबाय था भिडिअखौ अखा हादों गाइस बेखायनो आं मोखांखौ देखायनो हायाखिसै अखा हादोंना नै साथासो हमदों आं आखाइ फारसेया हेन्देलाखौ नै दै बावाखै मेन हाइरङावनो आखाइ हगारना सालायदों आं guys video लानो हानाय नङा बांद्राय अखा हादोंना साथाया फारसेयाव मागौ हेन्देला हमनो मोनाखैनो गिनांगौ जायोना मेन हाइरडबाथाय बिसोर सानैयाबो नै आजो फैबाग्राय आजों साथामजों फैदों बहा थांगोन मिथिया गाइस जेब्ला मोनहैयो अब्लासो खोन्थागोन गाइस जोंबो मै थाङो जेबो मिथिया जेब्ला जायगा मोनहैगोन माबायाव हाबनाय जायो नायनोसै गाइस डाइरेक्ट सिबसिगासिनो गाइस साथाया गैला गेरेमायसो गाइस अखा हानायावनो सिबसिगासिनो गाइस गला साथाया फारसे हमदों आयु मारै माखोनाव बेयावलाय गैला होसिगासिनो So guys दा नै माबा काजलगाव दालाङाव दंफैयो जों काजलगावनि ब्रिजआव दंफैयो नै गाइस काजलगावनि ब्रिजआव ओरै फ्लाइबो खोबोबाय जों दा काजलगाव ब्रिजआव दंफैयो ओरै थांबाय सिगां ओमफ्राय नै गाहायाव जों गोजौआव दंफैयो केमेराया बांद्राय मोजां नुयोलै गाइस अखा हादोंना साथाखौ हमनांदों नै गैला भिडिअ बानायनो बांद्राय मोजां जाया गाइस होमब्लाबो नायलांदो गाइस चलो भिडिअ देखायलांगासिनो स' गाइस नै सिन जदोंमोन नैबे बे सिन जदोंमोन उफाय गैयियावबोनो लाखिनानै देहोलायबाय फांसिन ओंखारसै नै गाइस ओमफ्राय थावबो जाखोथाय नै बे सिना थकस' जना होदोंमोन ओइ साथा थख्रबजोबदो नांगौला सिजालांसै थख्रबबायसोखौ लांसै ओरैहाय दा नै दाहलिगावनि माबायाव दङ जों ओरै साइडजोंहाय दाहलिगावनि खामानि मावग्रा आरियो लांमारनोसै ओरै बे दाहलिगावनि नाम्बार सारि नाम्बार आरो सारि नाम्बार गेट इयो ओइ जे 5 नाम्बार दंबावो जों सारि नाम्बार गेटआवहाय लाखिना दङबावनो सेना थबस्र' जना होबाय दा बेखौनो आरो देजाफिनलायबाय हाथुराबो लाबोनो रोङाखै रेन्सफोरखौल' लाबोदों जों एबार नेक्स्टआव हाथुरा लानानै बेरायसिनायसै ने मा बुङासै चलो स' गाइसनि दा गाफिनबाय नै ओरैहाय होबोलायबाय नोरैबो गेट नाम्बार 5 गेटना नैबेनो 5 नाम्बारा बेनो लास्ट गाइस बेनो लास्ट दाहलिगावनि माबाया 5आनो लास्ट गेटना ओरैलाय नैबे मा होनोमोनलाय ओरै थांलाबाय जायोलै मा दांथलफोर माबाफोर थांलाय मा होनोमोनलाय ओरैहाय बावलाबायबायलै जायगाखौनो गाइस बांद्राय बेरायलाबायनाय जालिना जाफिनबाय अखा हानायाव बेरायसिगाजों गाइस ससमाया आयै खुफाबा नुबायो ससमाया
अखा नांबायना ओमफ्राय खुवाबा नुयो जोंखौहाय फाग्लाबा मोनखाबायना गाइस गलाबा मोनखाबायना अखा हानायनि बेरायना जोंबो नोरैहाय कारेन्ट माबा साप्लाय अरा आरो इयो दालिगावनि नै गाइस दा रं साइडजों सालायगासिनो जों ओरैनि लामाया ब्लक जाबाय बानायगासिनो ओरैनिखौ दा ओरैहाय जों रं साइडसो सालायलांगासिनो आरो गाइस बिदिबाथाय डेन्जार गिनांगौ ओरै उनजों फैबाथाय सालायथाबोना ओरै उनजों फैबाथाय सालायथाबो ओमफ्राय ओरैहाय सिगांजोंबो गारि फैला उसुबिदा जायो आरो गाइस दा फैलायबाय नै इदियावनो गिनांगौ बे सालायजाबोना दा जों ओरै रं साइडसो दंफैयो ओरैनि लामाया जाले गोदान फोसाबगासिनो ओरैहाय गारियानो सिबलाबोखायल' ओरै उनजों नायबाथाय गाबोसै मा नै हाजो नुयो जेनेबा गाइस फिसा फिसानो केमेरायाव बांद्राय मोजां नुहुना गारिया इदि खम जाना होलासो गिबिबा मोनखायोलै गाइस बिन्दासनो सिबसि आदै सिबसि गलानो बरिया बिदि बेरायनो मोनबाथाय मजा बेलेग जाहैखायो गाइस नै हाजार नावदोलाय गोजौआवहाय ओरै दालां गोजौ होनायसै आरो गाइस सिंजोंहाय लामा थाबायग्रा बानायनायसै गारि सालायग्रा माबा सोग्रा गारि सोग्रा बिदि खालामनायसै आरो इयावहाय ओरै सिंजोंहाय लामा बानायनायसै अभार ब्रिज बानायनायसै आरो गाइस इयावहाय बेखायनो बे लामाखौ फोजौबाय अय बेनो बहाय डेन्जार दिगदार जानायसैलायनो ओरै सालायखननाय जानायसैलायना ओरैथ' लामा गैखाया ओरै सिदा होलांनांगौ नोंसैलाय जों लामा फिसा जोङो बेलायनो गाइस सिगासेन गोजो होगासेन लामाखौहाय बे आबादा हाय गोजौ जानायसैलाय सालायखोनो हाखवा हाखवा मोनलायनायसैलाय ओरैबो लामा बानायदों ओरैबो लामा बानायदोंनो मजा साइकेला खिन्थु गाइस साइकेल राइडार बानायग्रा राइड खालामग्रा साइकेल साखा फिसाल'खा गाइस साइकेला राइड खालामग्रा ना मबाइला साबा नुबायलै गाइस ट्रेन खारलांदों ट्रेन खेरेन्दाय गाइस खेरेन्दाय खारलांदों खेरेन्दाय गाइस होनो खेरेन्दाय खारलांदों नुनाखिसो दानाखौनो लाखियालै र' गाइस लाखिनो स्प्रिन्टसो होबावबा हनै स्प्रिन्टसो होबावबा नै बेनलास गाइस गुसुंल' लाखियालै बासथिं गैयाला लाखिया ओइ बे बासथिं मोनदां दुंग्लाबलायबायो नै गाइस हाजोआ नै हाजोआ बे गिसिखानाय नङालै बिदिनोखादां होद गिसिखादों रादा बे दियामोनना दा हरैहाय हाबगोन जों गासिनो बेवहाय हाबलांनायग्रोनि बहाय थांनाय जायो मिथिया गाइस बाव हाबलांग्रोनि ओमफ्राय बिनिफ्राय दा दस्रा जायगायाव थांनाय जागोन नामाथाय मिथिया गाइस बिदिब्ला ओरै हाबहैग्रोनोसै गाइस बिदिब्ला नायलां चलो नै एम्बुलेन्सआ नोरै हाबहैगोन जों बेजोंहाय लामा दंना ओइबो थांगोन चलो बिदिब्ला सालायफिननायसै गाइस लाखिबायदांनो ट्रेनावलाय गाखोनोबो मोनबाय गाइस आराम बिन्दासनो
गाखोखांबायबो ट्रेनावहाय बेरायसिनायल' जायोना बोरैबाला भिडिअ'खौनो लाबोनो बायोलै नै दा हाबबोबाय जों हाबबोबाय लादुबो लाबोजोब्बाय जों दा हाबबोबाय नै हाजोआ बेबो जों ओइ बे मोनसेयावसो थांगोन बाव थाङा हाग्रा जाबाय बै मोनसेयावसो थांनांगोन खाथि खालानियाव बेरायनोलै 15 आगष्टआवसो गाइस बोरैबाला गुवाहाटि थांनायनिबो माबा दंमोन प्लान दंमोन जोंनिया गाइस 15 आगष्टनि खालामखागोन गाइस मानिया गाइस नै बहाय फैदों जों गाखोनायसै गाखोनानै ओमफ्राय दा बय थांनाय जाबावो नायलां गाइस अन्नानैहाय चेनेलफ्राव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो गोदान भिडिअ मोननाय बायदि नुहैयो माबा नटिफिकेसन थांनाय बायदि ओमफ्राय गोसो गैयालाबो कमेन्ट खालाम गाइस बयबो कमेन्ट खालामब्लासो गोसो जायो भिडिअ लाबोबाय थानो कमेन्ट खालामाबा भिडिअ बानायनो बोरैबा मोनो आरो गाइस कमेन्टजोंसो बांसिनानो भिडिअ बानायनो एसे सापर्ट मोनोना बेखायनो कमेन्ट खालाम जोबोर खस्थ' जायो गाइस ससे लामा हान्थिबाथाय आरो जों दा लादु लाबाय मेथाइ लाबाय जों मेथाइ लानानैहाय ओइयाव जिरायनानै जाहैनायसै ओरैहाय दै बोहैयाखै जों वाटारफल दैज्लां माबालासो माबायोलै दै बाग्लायो गोजौनिफ्राय नायनायसै गाइस दा गाखोनाय नायसै साइकेल सालायबोनो मोनखायो मोनफैनायालाय मोनफैबायमोन बैयाव फिसा बोहैगासिनो लाबोयोलै गोजा जाहैनोसै नो गाइस वाटारफल फिसासानो नै वाटारफल फिसाल'नो गाइस बेखौ कि वाटारफल होनो नामा गैया आरो गाइस नै आयै नै जाङिना मा जाखोब्रा बेलाय नायनो ये जाङिना मा बियो मा बुस्थु बियो गोन्दिसोलै लाब गैया दै देलासो राम होनबाय स' गाइस नै दा आंनियाव दल' जिरायनासो दंसै बिसोरो गाखोहैबाय आं इयाव दल' जिरायनानै थाबाय माने गाखोहैबाय नुहुरो गाखोहैबायनो नुहुरनो हायाखै केमेरायालाय मेङोलै गाइस देनजारनो बिदि साइकेल सालायनांगौआ दङलै आरो 15 आगष्टआव गुवाहाटि थांनो नागिरदों थैबाय जों गाइस सयथानिफ्राय मागोन जों ओंखारगोन 6टायाव जमा जागोन 6टानिफ्राय सुरु खालामगोन 15 आगष्टआव फैसा गैया दाना गाइस बेल' बायनांदों गैया बेनो 50 थाखाबाव गैया दा ओरै थानो एसेफोर जालाबायनानै अन्नानै लाइक खालाम गाइस लाइक कमेन्टबो खालामना हो गाइस लोगोसे शेयार सब गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो गाइस आरो माथो हाले दावनो गाइस हाला
लामा गैया लामा गैयानो गाइस gan ओंखारबायसोबानो गाहायावसो दं बिसोरो लामा गैयानो आंथ' गाखोखासो मेंखागोन ओमफ्राय दा मै थांनाय जाबावो ना डाइरेक्ट थांनायसो मिथिया गाइस बिदिब्ला ससे भिडिअखौ नायलांबावदो इन्टारेस्ट मोनोबा आरो इन्टारेस्ट मोनाब्लालाय एसे दाननानै नायदो गाइस नै दा जों मानिफ्राय फैबाय ओमफ्राय दा मावग्लुबबोजोबखायो ओरै खारगासिनो गारिया ट्रेन खारबोगासिनो ट्रेन खारबोबाय गाइस जों ओरै बानि हाजोनिफ्राय फैबाय सिबोबाय फैफिनबाय दा फैफिनबाय गाइस फैफिनबाय मेंसिबोबाय बेहाय बहरिया लामायाव बानायबाय दहाय ट्रेन खारबोनायखौनो बानायबाय आं ट्रेन खालामबाय ओमफ्राय जों बारस'बाय मोनसे होगासिनोमोन बारस'बाय जों माबाबायना लेट जायो ओंखायनो फैबाय गल'ल' बानाय फैनाया